आंबो बुन्दि नोंसोरबो बुन्दा आंबो रेन्दि नोंसोरबो रेन्दा नै दानोबा माथो बाथ्राया गरमथार माबोरैबा बिदि गुन्दा गुन्दि जालाखै बिबा हेबि हेबि मालजों गावलायगासिनो दङ थाम थाम थुम थाम फुफ्रु फाफ्राद नै आसोलफोर जालायबाय माबा थाम थाम थुम थुम होनलायनाय माबा फुफ्रुद फाफ्राद होनलायनाय माबा गावलायदोंनो स' गाइस नोंथांमोनाथ' नैबे बिनानावखौ सिनायखायो प्रियमनि बसुमतारी ना नार्जारीथाय आं मोजां टाइटेलखौ नायस्लाबदिया नोगोद गरम जादोंनो अबेबा गावलायदोंनो थाम थाम थुम थुम होनलायनाय फुफ्रुद फाफ्रादनो आरो हे गाइस वेलकाम टु माय निउ भिडिअ निउ एपिसड गाइस नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायना लाग्रोनाय जाबाय स' गाइस नोंथांमोनाथ' इन्ट्र' नुनानै मिन्थिखाबायानो जानो हागौ मा टाइपनि भिडिअ फैगोन दिनै नङा होमबा जोबोद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दे गाइस मोन भिडिअआ हले भिडिअखौ स्किप खालामना नायथारनाङा मिथिबायना नोगोद गरम आरोना दिनै ना भिडिअआ हले मानिनो गोनां खिन्थु अबा थाम थाम थुम थुम होनलायनाय माबा जिफ्रोदलायनाय गावलायदोंनो आरोना जोंना प्रियमनिया खोनादोंनो आरो अबा नुसनदोंबो खोमा ओंखायनो गिनानै माने फुफ्रुद फाफ्राद होनलायनाय गावलायदोंनो आरोना नैबे जोंनो खोन्थादों आरोखि स' भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो अब्ला माबायदि गावलायदों जालालै नायलांदो अब्ला ने बर' सेंग्राफोर ब्लेक कब्रा लागायजोबदो ब्लेक कब्रा फुनना लाजोबदो जागोन बै बायनो हायिफोरनो नोङो फैसा हरनानै बायहोदोब्रा ब्लेक कब्राखौ होमबानो फोनजोबथारगोन सेंग्राफोरा बिनानाव ब्लेक कब्रा फुनाखै लायाखै नोंसोरो बर' सिख्लाफोरखौ गोसोथोनो हायाखै आरो मोनाखै आदसा दासो गम मोनदां बिदि फुनिखायसो मोनाखै बर' सेंग्राफोरा बर' सिख्लाफोरखौ ओंखायसो हारसा बांगालजों खारमारदों आसलथे नोङो साइन्स फरायनाय नामाब्रा नोगोद रोंमार नोङो बाथ्राफोरखौ हमदांनो मानिनो गोनां खिन्थु बिनानाव नोंखौ हाइस नोङो सुपार थांबाय दावखोबाय नों हले बर'नि नाम लाखिसिगोन नोङो नों बुंनाय बायदि मावबाथ' खारमारनाय नङा खोमा गुबुनजों एसे सोरबा सोलोंमारदोलै आसोलफोर मालाय हनै ब्लेक कब्रा गोनांफोरजोंहाय बर' सिख्लाफ्रा बर' हिन्जावफ्रा बाथाबगासिनो दङ खुदुमलायगासिनो दङ बाजाबलायगासिनो दङ बाबा होनबाथ' गरमानो जाखुमाना दं माथो बिदि बाजाबलायनायबालाय ना आयौ सिरि बाजाबलायथारदों होनबा बा नों नुदों हेबि मालजों गावलायगासिनो दं गावलायथों ग्रानि गावलायथों जायखि जिफोर लांबासो गम मोनगोन बिदि उदपात माने उदबन्दालि खालामग्राफोरा गावलायथों जिफोर जाथों नहले दा थांथार बिदियाव थाम थाम थुम थाम फुफ्रु फाफ्राद थाम थाम थुम थुमनो आयौ खम देन्जार जागोन बे आखै बेरनाय थांबाथां माबा फुफ्रुद फाफ्राद थाम थाम थुम थुम मोनलायनायखि मोजां जागोन दा थांखा बिदियाव गावजानोबो आसोलफोर मिथिबाय बिनानावफोर बिदि आखै बेरजालायनाय बिदि थाम थाम थुम थुम होनलायनाय आखै बेरनाय थांबाथां फुफ्रुद फाफ्राद होनलायनायाव दा थांखा थैहाबगोन थैगोनबो नोगोद फाग्ला भिडिअ बानायनो हायोलै जोंना प्रियमनि बिनानावखौनो होनस्राबायलां डेन्जार इन्टारेस्टिं खिन्थु नोंने आरो नुदोंमोन नामाब्रा आंलाय सोरजोंबा बिदि गावलायलायनायखौलाय थाम थाम होनलायनाय फेफ्राद फुफ्रुद होनलायनाय माबा आखै बेरनाय थांलाय नों हले दा थांखालै दुराम जागोनबो हले मिथिबायना नुवाखै बर' हिन्जावफ्रा बर' सिख्लाफ्रा मालाय गावलायगासिनो दङ आइजो ओंखारजोबनानै थानायसै नोंसोरो आग'जोबनानै थानायसै बोरायजोबनानै थानायसै नोंसोरो ब्लेक कब्रानि गोनांथि जादों बेखायनो बर' सेंग्राफोर नोंसोरबो ब्लेक कब्रा फुनजोबदों नै ओरैया खामानि गैला नै ओरै खालामना लादो ब्लेक कब्रा फुननानैहाय ए नंगौ खम जारला आदै मादै फोदैमोन ओरैखौथ' नोंथांमोना बुजिखाबाय माने गिदिरनि गोनांथिनो आरो माने प्रियमनिया माने साइन्सआव फरायनाय खोमालै जोंना माने आं सिगाङाव बुंखांबायना माने मिन्थियो आरोखि बे माने गिदिर नांगौ आरोखि दानि जुगाव माने नङा फिसा गायनो माने बर' सेंग्राफोरजों हाबा जाला गुबुनाव थांजोबनो नागिरबाय ब्लेक कब्रा फुनलासो बर' सिख्लाफ्रा बर' हिन्जावफ्रा नोंसोरखौ लानोसै गोसो थोनोसै गुबुन हारिखौ लानाय नंला मिथिबायना फुनदो लागायदो सेंग्राफोर नोंसोरबो जानोलै नोंनि बुंनायखौबा बिसोरो मानिगोन ना मानिया फुनगोन ना फुना लागायगोन ना लागाया जिखुनु जा भिडिअखौ नायनानै जोबोद इन्टारेस्टिं मोनबाय जानो हागौ आरो जायफोर गोदान हाबफैदों नैबे भिडिअआव नोंथांमोना
चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार आरोखि दै लाइक आरो कमेन्ट माने लिरनो दाबावथार आरोखि ससेबाबो लाभ स्टिकार हर आरो बोरै दं आदै बोरै दं फोदै होननानै नोंथांमोना एसेबाबो सोंहरनो हागोन आरोखि थ' नोंथांमोनाथ' जोबोद इन्टारेस्ट मोनबायबो खोमा सोरबा सोरबा जोंबायबो सोरबा रागा जोंबायबो नैबे भिडिअखौ नायनानै आरोना स' प्रियमनि बिनानावाबो बायसान्सआव नायदोंबा नैबे भिडिअखौ गाज्रि दामोन आरोखि नों भिडिअ बानायनायखौसो आङो बानायनो मोन्दों आरोखि स' नङाबालाय आंलाय बबेनिफ्राय बानायनोमोन दावदै दैना बानायनाय बुस्थु नङाना नैफोरो नङा मानो दैयाब्लायनाय गालाय जोबोद इन्टारेस्ट आरोना खिन्थु सोरबा सोरबा एसे रागाबो जोंनो हागौ जोंदो बोरैमोन जोंदो एकदमबारे ब्लाव ब्लाव जोंदो आरो जायफोर इन्टारेस्ट मोन्दों नायनानै एसेबाबो कमेन्ट खालाम आरो लाइक खालामनो दाबाव आरोखि बोरैमोन आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ'खौ जरुर आरो नैबेखौथ' प्रियमनिखौ बयबो सिनायोआनो जानो हागौ प्रियमनि नार्जारीना बसुमतारीमोनलै फेसबुक पेज सालायो नैबे बिनानावा बिनानावखौनो होनबायलां जियानो जादोला मानो ना मा होनो स' गाइस दिनैना भिडिअ'आ बोरै जादों कमेन्टआव खोन्थानो हागोन नोंथांमोना मोजां जादोंबा मोजां जादों बा गाज्रि जादोंबा गाज्रि जादों होननानै नोंथांमोना कमेन्टआव रिप्लाइ खालामनो हागोन आरोखि कमेन्ट बक्सआव दै दाबावथार एकदमबारे आरो खोनाखादों दा नोंथांमोना माने ब्लेक कब्रानि माने गोनांथि जाबायनो आरो जोंना बर'फोरना नै दा बावैसो एसे सिगां बुंदों माथो नङा होमबा मा थाम थाम थुम थुम होनलायनाय माबा फाफारा फुफ्रुदलायनाय गावलायनायनिसो दावराव माबा गावलायदोंनो अबा मिथिबायना आरो नंथारगौबा बे गोसोम गोफा साराय खिथुजोंनो खारनायखौबो नुथारदोंबा सोरबा नुवालासिनो थागोन बे फेसबुकआवनो दा फैलायबाय थायो बोलाबानो फैयो बाला बै निग्र' हौवा लानाया दैगार जानाया सालाया माबा आरो हौवानि नामखौ माबा मोनसे नाम दोनबावदोंसो बियो फेसबुकआव ओइ जोंना हांगारा हांगारनो बावदोसो माबा हांगारनो जोंना हांगारा दाउजों मेवाइजों जानोनो आं नै ओरै संदोंनो गावनि हौवाखौनो माने हांगारसो नाम दोनबाय माने ओरैनो लाफ्लादोंसो नामाब्रा बुस्थुआलाय माने हाबा जागुबैथाराखै नामा लाफ्लांदोंसो नामाब्रा बुस्थुआलाय माबाखौलाय निग्र'खौलाय माबा हांगारलायनो आरो गावनि हौवाखौ सोरबा हांगार होनो गोसोमबाबो गोफाबाबो नोंनि सना फिथरफोरा ना माथो होनबालाय नोंलाय बे खुदुमलायनाय माबा गुस्थि माबा फोनांलायनाय खावलाय गोसोम सम काला फाथरावनो हांगार होनबालाय मानोथो गोसोथोनो नोंलाय आलु सना होननांगौ सना दार्लिं होनांगौ गावनि हौवाखौ जाम्बिलाय भिडिअखौ नायदोंबा हेपि बसुमतारी गाज्रि दामोन मिथिबाय गावनि हौवाखौ हांगार होनलाबायो निग्र' साला जोलै एरसिगोनलै नोङो जोंनि बर'आवबो गोसोम गोफा एरसिगोन नोंनि फिसा फिसौआथ' थालांजोबसिगोन ना बै दैगार जानाय बायदि थिमा दैनाय बायदि एरसिगोन ना एसेबाबो बन्द'सो खालामनांगौ घन्टा नों फैनांलासो खेला बारहावा बोरैबा नांबा जोंनाबो आसामाव गोसोम उजिलाबायथारसिगोनसो फिसा फिसौफ्रा एकदमबारे दैफोरखौ एरहोलाबाय दाबायथारसै नोङो मिथिबायना स' भिडिअ'आ दिनै नै बिसिमनोमोन आङो बारा गोलाव बानायदिया लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ'आव आदै मादै फोरैमोन बाय